비마가 후이드면 가오나서 남크. 가오나서 새 상가르게 자는 배우 타마오. Good morning, logoper. Gaja fungbilini mwnnisim onnai horbai deh. Daउ बोथ्रोदनो नागिरदों आरो जोंहा दाउ गोरलैखौ बेयाव दोनदोंमोन नालाय न'आवनि दाउ गोरलैखौ बोथ्रोदनानै गग्रायाव लांनोसै आरो गोरलैफोरखौ माने दोनदेरहैजाया नालाय गग्रायाबो पार्टिसन जायाखैमोन भेक्सिन होदों आरो मेगनाव द्रप होनांगौ आरो ना लोमजायैनि दोनहैनोसै दा गग्रायाव थांदो मा ओरैजाय थां नों ओरै हो औ मोनथिखायो नै सना फिसाया बेयावनो है बिथिं नङा मा ओइथिंसो गावसो हमनोसै नुदों बेयाव थामा औ गुड गार्ल ना मामाया ना नोंना मेरला दंथ' दाउ बेदरा दा मोनजागोन नोंना बेखौ दोनहैनोसै गग्रायाव दोनहैनोसै बेखौ जाया दे बे फिसासोथ' जाया बेखौ थांनो मा ओइथिं थादोलाय ओइथिंफ्राय होहरदो दे नों ओइथिं थांबासो दाउआ आरो फैयो सिनु बेयाव थाव नों बेयावनो थाबाय थादे मा दे हमनो हाबाय दा हामा औ जि हमबेखाय आंनि सनाया 100आव 20%बो खामानि फैया आरो बे ना दिनै एसे खामानि होदों ना मा ना थांदो माबो ओइथिं थांदोलाय थां दा सोना थां बेयाव थांदो थां दाउआ होहरदो औ नों बेयावनो थाबाय थादो बा दे होमबासो दाउआ फैयो गावआबो ओरैजाय हमफैनोसो लुबैयो एसेल' जाबायना दाना गेसें जाबाय मा ओइथिं थां मा ओइथिं नों फैनो हादे मादे दाउआ नोंखौ गिना ओंखारो गोदान लोगो फैदों खेबथारगोनसो बिसोरो लोगो ना सुथ्रु मा मासावमोनलाय डिसेम्बरावमोन नालाय हाबनायजों बेनिफ्राय इन्सुरेन्स हरनायजोंसो ग्रोब जाखादों 23 तारिखनिफ्राय 26 तारिखनि गेजेराव
हाबा जाहैग्राफोरना नै मोजाङै सालायलांदे हेलमेटा होफैद' होनला लायथां लामायलायनोसै थाव सोनानै लांफैगोनलाय नोंखाबाय हा बिदि साइज नुदोंहाय मानसिफोरखौ खावरै जावरै जावरै नुलायलायखादों होनलाय दिबि खेबआरो नाहरलाय एसे आयु दा साइज नुखाथाय मालाय सिख्लाफोरखौ हाबायाव सोरना बिमाखौ खुबैदोंमोन गावनावसो नामखो गैलाहाय आं दिबिका बिमाखौ इउटुबाव होखाथारसिगोन आङो खोन्थानाया इन्टारेस्ट खोन्थाखाबाय बिमानि खोन्थानायाथ' देन्जारसो आयौ बे हेलमेट फिसाखौसो हरनोसै हाबजागोनदां खर' फिसाया होमबाना बेसफा एखे जाबाय माबा सायो खर' सायो माबा हेलमेटा एसे फिसा बै हा थावा गोदि दं खोमा एप्रिलिया ओमफ्राय मा जायो दा माबा बे एप्रिलियानि गंनै दं सिगियोसो सिगिनायानो दे बुरजा जानानै दा फेनानै गारिफ्रा खोंना लाना फैनाङा थांदो दे हामबायसै दे लोगोफोर बाय बाय